खुलुमबाय रायजोफोर दिनै आरोबाव नोंथांमोननि सिगाङावहाय आङो गुबुन मोनसे दखनानि भिडिअ लानानै फैबावबाय थ' आंनियावहाय स्टकआवथ' गोबाङैनो माल सफैनानै दङ गुबुन थ' नोंथांमोननो आं देखायनो थाखाय सम मोनाखैमोन नालाय आंना डिउटियानो सुटि गैयामोन थ' दिनैहाय आङो एसेनो फ्रि मोननायखाय डिउटि सुटिखाय आङो नोंथांमोननोहाय देखायनो नाजाबाय नै आं बेफोरबायदि गासैबो कालेक्सनफोरखौ नोंथांमोननो देखायगोन जायफ्रा सोंहरदोंमोन एकदम पद्मनिनि दखना देखाय आब' होननानैहाय नै ओमफ्राय गिबियावनो आं देखायो आं जोमनानै दं दायो पियर इन्दिनि साद्रि दै बियो माने एकदम अरिजिनाल इन्दि जेबो बेयावहाय मिक्सबो गैया ओमफ्राय बेयो माने खथा खथा न' बारनायबो नङा थ' पियर इन्दिनि साद्रि सोरनोबाफोर जुदि नांगौबा अर्डार खालामनो हागोन जोबोरैनो मोजां ओमफ्राय नैबे गोसोम आगरखौ दाखालि सोरबा सोंफैदोंमोन ओमफ्राय गैथ'लामोन बै समावहाय सफैफिनबावबाय नै स्टकआवहाय सोरनोबाफोर जुदि नांगौबा नोंथांमोना अर्डार खालामनानै लानो हागोन एबा न'आवहाय लांफैनो हागोन दिनै आब'मोन आगैमोन पियर पद्मनि दै ओरैबादि गुरै आराम जागोन डिजाइनखौबो नायनानै लादो नै मेहेन्दी कालाराव सोर सोंहरदोंमोन थाबैनो अर्डार होनानै लादो दायो दिनैथ' 26 जानुवारिनि थाखाय आंहाबो दिनै सुटि दं नालाय अर्डार लागोन थाबैनो अर्डार होनानै लाबानो जाबाय आगैमोन लेटेस्ट कालेक्सन दानाय दे बेयो लेटेस्ट डिजाइन सोरनोबाफोर जुदि नांगौबा थाबैनो अर्डार होना लादो नै साद्रियाबो नायनानै लादो लरेस गैया ओरैबादि मोजांखा ओमफ्राय दखनायाबो गाननो आराम गुरै जागोन पियर पद्मनिनि दखना नै आब'मोन आगैमोन बेबो मोनसे गुबुन डिजाइन दै नै कालारा एखेबाबो डिजाइना बेलेग ओरैबादि मोजांखा पियर पद्मनिनि बेखौबो मोनगोन नोंथाङा गुरै आरामल' जागोन दै पद्मनियावबो दानिया बेलेग गोबांनि कालेक्सन ओंखारबाय खम बेसेननिबो मोनो नाथाय माने माखासेफ्रा सुबानो ज्रब खारजोबगोन कालार खारगोन ओमफ्राय माखासेफ्रा क्वालिटिया ल' क्वालिटिनि बेफोरबायदि थायो बेयो गुरै आरो सफ्ट जागोन सोरनोबाफोर जुदि नांगौबा अर्डार खालामनानै लादो थाबैनो बे स्क्रिनाव नायहर दानिया नायदो नै आब'मोन आगैमोन लेटेस्ट कालेक्सन दै बेबो ओरैबादि मोजांखा पियर पद्मनिनो बेबो ओमफ्राय गाननो गुरै आराम जागोन गोजां बोथोर गोलोम बोथोर गासैबो सिजनावहाय कम्फर्टेबल दै बियो एकदम ओरैबादि मोजांखा जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो नायदो नै आब'मोन आगैमोन ओरैबादि मोजां बथल ग्रिनावहाय कक'नाट ट्री कक'नाट दखना सोरनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो स्टकआवहाय फैफिनबावबाय दायो ओरैबादि मोजांखा दै ओमफ्राय दानिया बियो दायो प्राइसआ खम प्राइसआवहायनो मोनगासिनो दं नोंथांमोना मानोना जाय समावहाय जाय सिजनाव जेरैबादि दाम दाग्राफ्रा जेरैबादि दाम लायो बेबादि फाननो गोनां जायो मोनसे समाव ओरैबादि हाई डिमान्ड जायो गोदान ओंखारदान समावहाय बे समाव हाई रेन्जआव जोंबो बायनानै लाबोनानैहाय फानफैनो गोनां जायो जुदि नांगौबा थाबैनो अर्डार होनानै लादो दायो नायदो नै मिस्टि कालाराव नै बे डिजाइनखौ नोंथांमोननो सोर सोंहरदोंमोन पियर पद्मनिनि दखना नै दायो मोनगोन बेखौबो ओरैबादि मोजांखा गुरै आरामनो जायनो मोनहैदों बेनो फसायजोबदों आरो बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बार अर्डार होनानै लादो थाबैनो नै दानिया बयनोबो अनजानाय मोजां मोनजानाय नै बेबो सफैबावबाय स्टकआवहाय सोरनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो ओरैबादि मोजांखा गाननो गुरै आरो आराम जागोन पियर पद्मनिनि दखना नायदो नै आब'मोन आगैमोन अल बडि दखना सोरनो नांगौ सोर सोंहरदोंमोन दायो मोनगोन बे कालारखौ मोनगोन नै बिराद मोजांखा अल बडिनि सियाथ' बिरादनो मोजां कालारबो खारा माइदि बादि एकदम जायफ्रा एसे दुर गाननो लुबैयो माने बांद्राय रेजेंखौबो फसाया नै नोंथांमोना लानो हागोन बिराद मोजांखा समायना बेखौहाय दायो खम बेसेनावनो मोनगोन दै सनाफोर सोरबाफोर जुदि लानो गोसोबा स्क्रिनाव होनाय WhatsApp थाबैनो अर्डार होनानै लादो आब'मोन आगैमोन हाबानि थाखाय नैबे गुफुर दखनाया ओरैबादि सेलाय बिलाय जालायदोंमोन आरो ओमफ्राय दायो रिस्टक जाफिनबाय नै सोरनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो आरो जायफ्रा न'आव लांफैनो गोसो खाथि खालानिया न'आव फैनानै लांफैनो हागोन गोबां समाव आंखौ लोगो मोनाबाबो न'आव मानसि थाबाय थाखायो नालाय लांफैनो हागोन दायो नायदो नै आब'मोन आगैमोन अल बडि बेबो नै ब्लु कालारावहाय बेखौबो मोनगोन बिराद समायनाखा नै जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो ओरैबादि मोजां हेभि क्वालिटिखा आरो अल बडियावहाय बेलेग कालार नांगौबा बेखौबो मोनबावगोन नाथाय माखासेफोरखौ आं भिडिअ देखायनाय नंला
जायनो नांगौ थाबैनो बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बारावहाय अर्डार होनानै नायदोनै आब'मोन आगैमोन प्रिमियाम दखना नै बेखौ दाखालि आं गाननानै रिलिज होदोंमोन ना ओरैबादि सेलाय बिलाय जादोंमोन दायो स्टकआवहाय सफैफिनबाय दाखालि गैथ'लामोन सोरनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो दायो मोनफिनसिगोन बेखौहाय ओरैबादि मोजांखा गोजां बोथोर गोलोम बोथोर गासैबो सिजनावनो गानजाजोबगोन बेफोरो माने बेनि क्वालिटियानो बेलेग आरो पद्मनिफ्रायबो हाई क्वालिटिसिन बियो ओमफ्राय बेफोरखौहाय एसे माने सुयोबा मायोबा बेफोरखौहाय एसेल' आयरन मामा होनानै गानफामनांगौ ओरैबादि मोजां मानोना पियर कटननि सिफ्रा जों कुर्ति गान मा होनो सारि गान माबा मोनसे गानबाबो जोङो गासैबो एसे नरम जाखायो नालाय सुबा बेखौ आयरनल' होनानै गानफामनांगौ ओरैबादि मोजां बेबादि क्वालिटिया माने खौहाय जोङो केरि खालामनो जेब्लायबो मोजां मोनो आरो ना नायदोनै घिया कालाराव ओरैबादि मोजांखा जायनो मोनहैदों बेनो फसायजोबखादों प्रिमियाम दखना गाननोबो ओरैबादि आराम कम्फर्टेबलखा सोरनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो साद्रिनि डिजाइनखौबो नायदो नै अन्थावथाव गुरै सफ्टल'खा आरो दायो नायदो नै आब'मोन आगैमोन ओरैबादि मोजां अन्थावथावल'खा एकदम क्वालिटिया बिराद गुरै आरो आराम आरोना जायनो मोनहैदों फसायजोबदों गासैबो ओरैबादि मोजांखा प्रिमियाम दखना नै बेखौबो दायो नोंथांमोना मोनगोन दायो गासैबो खम बेसेनावनो मोनजोबगोन नोंथांमोना जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो नायदो नै आब'मोन आगैमोन ओरैबादि मोजां नै बे कालाराबो मबाइलाव एसे बेलेग नायो अरिजिनालावहाय ओरैबादि मोजां बे दखनानि कालाराबो आरो क्वालिटियाबो ओरैबादि मोजांखा सफ्ट आरो गुरैल' गाननो गोजां बोथोर गोलोम बोथोर गासै सिजनावहायनो कम्फर्टेबल सोरनो नांगौ बे थाबैनो स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बाराव अर्डार खालामनानै लानो हागोन नायदो नै आब'मोन आगैमोन पिस्ता कालाराव इउनिकनो ओरैबादि मोजांखा गाननोबो गुरै आरो आराम जायनो बेखौ क्रिसमासनि समाव अर्डार खालामनानै लाबाय बेसोरनो फसायजोबखादों गाननो थाखाय मानोना ओरैबादि कम्फर्टेबल नाथाय नै साद्रिनि डिजाइना एसे चेन्ज जाबावलायबाय आरोना नै बेलेग जाबावबाय दायो गासैबो खम बेसेनावनो मोनगोन नोंथांमोना जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो दायो नायदो नै आब'मोन आगैमोन ओरैबादि मोजांखा नै बेबो खम बेसेनावहाय मोनगोन दै जायफ्रा एसे खम बेसेनाव नागिरो आरोना नाथाय मोजां क्वालिटि खम बेसेनावनो नागिरग्राफ्रा दायो नोंथांमोना बेखौ मोनगोन आंनियाथ' एकदम रं सं खारनाय नङा सोरनोबा जुदि नांगौबा थाबैनो अर्डार होना लादो खम बेसेनावनो मोनगोन नायदो नै आब'मोन आगैमोन सोर नागिरदोंमोन बेबादि कालारावहाय दायो बेखौ मोनसिगोन नै खम बेसेनावहायनो मोनगोन ओरैबादि मोजांखा सिया कालारबो खारनाय नङा जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लानो हागोन दायो नायदो नै आब'मोन आगैमोन ओरैबादि मोजांखा नै बे दखनाखौबो दायो नोंथांमोना मोनगोन खम बेसेनावनो मोनगोन ओरैबादि मोजांखा अल इन्डिया गासैयावबो डेलिभारि एभेलेबल दै होम डेलिभारि दायो नायदो नै आब'मोन आगैमोन ग्रीन कालाराव ओरैबादि मोजां बेखौबो दायो नोंथांमोना मोनगोन आंनियावहाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो खम बेसेनावनो मोनगोन बेखौबो नायदो नै आब'मोन आगैमोन पियर इन्दिनि साद्रिया बेबो मोनसे कालार सफैबावदों नै बेखौबो मोनगोन नोंथांमोना सोरनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो ओमफ्राय नैबेजोंहाय पियर इन्दिनि आर'नाइ दै दायो हौवा गोदानफोरनो गाननो मानो नांगौना पियर इन्दिनि आर'नाइ जुदि नांगौबा मोनगोन नोंथांमोना थाबैनो अर्डार होनानै लादो बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बाराव थ' आब'मोन आगैमोन दिनैनि बे भिडिअखौ आं एसेनो दोनथ'बाय नेक्स्ट भिडिअआवहाय आङो जुरि पाट ओमफ्राय मिक्स पाटनि कालेक्सनफोरखौ आं नोंथांमोननो देखायनो नाजागोन थ' बयनिबोसिम गोजोन्थों